गिबियाव आङो सोरजिगिरि जोंमा गुरुनिसिम आंनि गोसो गोरबोजों खुलुमनायखौ हरबाय। जोंनि नैबे बोखावजायि सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादा देग्लाय बे 2023 मायथाइ जानुवारि दाननि 20, 21 आरो 22 अक्ट' बे सानथामनि हाबाफारि लानानै बोसोरारि जथुम्मा खुंदोंमोन। बे जथुम्मायाव सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि सिङाव थानाय मोनब्रै आनसलिकफोरनि भक्तफ्रा बाहागो लाफैदों। गेवलां मेलाव गोबां बाहागो लाफैदों आरो बेजों लोगोसेनो आंखौबो सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादा गोबाव समनिफ्रायनो गाहाय आलासि महरै मोननो थाखाय आंखौ खावलायदोंमोन। बे खावलायनाय लेखा आङो दाख्लै 20 अक्ट'खालिनो शुक्रबार खालि फैनानै बे आफामोननि बे बोसोरारि जथुम्मायाव आङो बाहागो लाफैबाय थादों। फैयै फैयै दिनै सानथामाव आगान सुरफैबाय। दिनै बेलासिनि गेवलां मेल, बे गेवलां मेलावबो आङो आंनि होखानाय बिबान गाहाय आलासिनि बिबुंथिखौ आङो सोरजिगिरि जोंमा गुरुनि दहाय लानानै जा एसे हायो भक्त आइ आफामोननि सिगाङाव थथ्यफोरखौ बिजिरनानै फोरमायनानै होबाय। दिनै फुंबिलि 6 रिंगानिफ्राय जोङो खोन्दो गैयै जगाहुथिबो होदोंमोन। गुरुदेबनि सान्थौनि सोमोन्दै आं बेखौनो बुंगोन जे गुरुदेब कालिचरण ब्रह्म आफाया बियो परबतजरा काजलगावआव जोनोम मोनदोंमोन आरो बे गुरु आफाया 1905 मायथाइयाव कलकातायाव थांनानै परमहंस शिबनारायण स्वामी आफाजों ब्रह्म धर्मनि दीक्षा लाना फैदोंमोन आरो बे आफाया 1906 मायथाइयाव बर'फोरखौ ब्रह्म धोरोमखौ आजावहोदोंमोन आरो 1908 मायथाइनिफ्राय बे ब्रह्म धोरोमखौ आसामाव फोसावदोंमोन। आसामनि अनगायैबो बेंगलाव फोसावहैदोंमोन। बे ब्रह्म धर्मआ दिनै फैयै फैयै दुलाराय ब्रह्म धर्म आफादखौ गायसननाया 1975 मायथाइनि 1 सेप्तेम्बरावमोन। बे ब्रह्म धोरोमाबो दिनै फैयै फैयै 48 बोसोराव आगान सुरफैबाय। देग्लाय बे गुरुदेब कालिचरण ब्रह्म आफाया फोसावलानाय ब्रह्म धर्मखौ दुलाराय ब्रह्म धोरोम आफादा देग्लाय क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव सानथामनि हाबाफारिजों फैबाय थानाय फेब्रुवारि दाननि 15, 16, 17 खालार खालि खुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों। बेवहाय गुरुदेब कालिचरण ब्रह्मनि माखासे बंस फोलेरफोर दङ, बिथांमोनहाबो बेयाव बाहागो लाहैगोन। बेवहाय गुरुदेबनि जिउ खौरांनि सोमोन्दै सावरायनाय जागोन। जोंहा गुरुदेब कालिचरण ब्रह्म ट्रास्ट दं। बे ट्रास्टनि बिबानगिरि आफामोनहानो बे आफादखौ दैदेनगोन आरो बेजों लोगोसे जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि बोसोरारि जथुम्मायाबो बेयावनो आबुं महरै बेरखांगोन होननानै आङो आसा थिदों।